जाय जाथायखौ जोङो इलेक्शननि समावनो आन्दाज मोनखादोंमोन आरो एसटिनि जि दावराव दावसि जादोंमोन ना एसटिनि जाबादि डिमान्ड जादोंमोन बयबो 6टा जनगोष्ठी एसटि जानो नागिरनाय बे जाथायखौ जों नुदोंमोन आरो बेयो दा जानाय जाथायनि मोनसे जागायजेननायमोन जाबादि बिसोरनो एसटि होनो नागिरनाय आरो बिसोरनो हानि पाट्टा होनो नागिरनाय बेबादि जाथायखौ नोंथांमोना इलेक्शननि समाव नुदोंमोन इलेक्शननि खाथि खाला समावबो नुदोंमोन आरो इलेक्शननि उनाव माखासे दावराव दावसि जानायखौ नोंथांमोना नुदोंमोन बै समावनो बर' आरो आदिबासिफोरनि गेजेराव जि सोमोन्दो रिलेशन जोबोर गाज्रि थासारिसिम सहैखाबायमोन आरो माबा मोनसे बेबायदि क्लु माबा मोनसे बेबायदि स्कप नागिरखाबाय थादोंमोन आरो बै स्कपआ दिनै फैबाय आरो बै स्कपआ दिनै ओरैबायदि मोनसे थासारि क्रिएट खालामबाय नोंथांमोना नुदों माबायदि बिथांमोना महाभारत रामायण जुगनि जि बोरला थिरनि जि प्रेक्टिस बेखौ नोंथांमोना नुदों आदिबासि बिथांमोना माबायदि माने हाथियारखौ लानानै माबायदि प्रेक्टिस खालामदों गावनायनि प्रेक्टिस खालामदों बेखौ नोंथांमोना नुदों स' बिसोरनि न' बांखौ सावनो थांनाय लोगो लोगो बेबायदि बिसोरो आक्रमण खालामगोन बेबायदि गोजाननिफ्रायनो बिसोरो एटेक खालामगोन अब्ला बर'फोरनियावथ' बेबायदि हाथियार गैया आरो बर'फोराबो जुदि बेबायदि बानायनानै जुदि गावलायोबा मा जागोन आरो बेबायदि जानायनि चान्सखौनो जों दा नुदों जिबायदि मोनसे थासारि नुदों प्रशासना बेखौ होबथानो इम्पसिबल आरो बे बाराव बे जि दाङाबाजि बे जि माने दावराव दावसि बेयो माबायदि महर लागोन बेखौ जोङो एसे सानबानो आइडिया मोनो बे बाराव बर' आरो आदिबासि सावथालफोरनि गेजेराव मोजां मोनसे सिनारिखौ जों नुवाखै जोबोर गाज्रिसिम थांगोन बे बाथ्राया रोखा बेखौ जोंनि खुंथाया माबायदि कन्ट्रल खालामो बेखौथ' समजों लोगोसे जों नुगासिनो थादों जे बिथांमोना बेखौ कन्ट्रल खालामनायाव प्राय फेलें होननानै आं बुंगोन मानोना बेवहाय नोंथांमोना जि थासारि मोनसे नुदों बेबायदि हाथियारखौ प्रेक्टिस खालामनाय बोरला थिर गावनायनि प्रेक्टिस खालामनाय माने बायदिसिनाखौ नोंथांमोना नुदों आरो ओरैहाय पलिटिकेल बेकिंआ दंखायो मानोना बिपिएफआ सावथालफोरखौ माने आगोलनिफ्रायनो अनबोखानायखौ दिन्थिखादों माने बिसोरनि गांनाय उखैनायखौ बिसोरो मा एसे सापर्ट खालामनायखौ दिन्थिबोखादों माने अपेनलि बिथांमोना दिन्थिबोखादों नङा होमबा माथि पाट्टा आरो एसटि लागिना माथि पाट्टा लागि होननाय जाथायफोरा बेफोरो बिसोर जाम्बा जाम्बि नालाय बिसोरनियाव माने बै पलिटिकेल लेंगुवेजखौ बुजियाखैसै आरो बै जि पलिटिक्स बे पलिटिक्सखौ बिसोरो एसे बोलो मोनखानानै दङ एसे माने साहस जाखानानै दंमोन आरो ओरैहाय जोंनि माखासे दल संगठनफोरा बा जोंनि सुबुंफोरा बिसोरनो एसटि होनायखौ बिसोरनो बायदिसिना बेबायदि राइट होनायखौ एसे हेंथा होबोनाय मोनसे थासारिखौ नोंथांमोना थांनाय समाव नुदों आरो बेनिखायनो बिसोर जोबोर गाज्रि मोनखानाय दङ आरो जोबोर माबा मोनसे स्कप मोननाय लोगो लोगो बे गिलु बालु जाथाया जाबाय स' बेवहाय थार्ड पार्टिनि आखाइ दं सोरनिबा आखाइ दं बेबायदि बुंनायफोरा रियेलबो जानो हागौ रियेल नङाबो जानो हागौ नाथाय रियेलिटिया बेनो जे सावथालफोरा बर'फोरखौ नायनो बाखानानै दङ गोदोनि समावबो नायनो बाखानानै दंमोन दाबो बिसोरो नायनो बाखानानै दङ एसेबां मोजां नोजोरजों नायखायाखै बिसोरो खारन बिसोरनो एसटि नांगौ आरो बे एसटिखौ नागिरनायाव जोंनि मानसिफोरा हेंथा जादों जोंनि पलिटिकेल लिडारशिपआथ' दा थानाय सरकार थानाय लिडारशिपआथ' बिसोरथ' एसुरेन्स होदों खोथा होदों एसटिनियाव मदद खालामगोन सापर्ट खालामगोन बिनिखायनो बेवहाय हेंथा होग्राफोरासो जोंनि मानसियानो गुबुन फारसेथिं जोंनि मानसियानो हेंथा होदों बेनिखायनो एसे गावसोरखौ खेला गेलेनाय बायदि नांदों आरो बिसोर जायनि जाहोनाव जोंनि मानसिखौ चान्स मोनबानो बिसोर दिनै आक्रमण खालामदों नोंथांमोना नुदों महाभारत रामायण जुग जाबायदि बोरला थिर गावनायनि ट्रेनिं होयोमोन ना जाबायदि प्रेक्टिस खालामोन गुरुफोरा बा गुरुफोरा बेबायदिनो बिसोर बेबायदि फोथार थिलियाव मा खालामदों बेबायदि बोरला थिर गावनायनि प्रेक्टिस खालामगासिनो थादों थामहिनबा बिसोरो एकदम बै जुगनि दापर त्रेता जुगफोरनि बायदि सैथो जुगनि बायदि दावहाखौ नांगोन आरो बर'फोरजों जुदि बर'फोरा बिसोरनि माबा मोनसे खहा खालामो बर'फोरनि सायाव बेबायदि एटाक खालामगोन थामहिनबा बेयो जागायनायसोमोन मैया दाखालिनिया जागायनायसोमोन माने आरोबाव गिलु बालु मोनसे थासारियाथ' नुनो दंबावो बेबायदि जों साननानै लानो हायो जोंनि मानसिफोरा दिनै गावनि जायगायावनो न' बां खारनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों बे जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि बर' गामिनि बर' मानसिफोरनि न'खरखौ न' बांखौ सावदों बेखौ नुनो मोनदों आरो बे रागायावनो जोंनि मानसिफोराबो बिसोरनि बायदिसिनाखौ खहा खालामनो नाजादों थामहिनबा मोननै सुबुं हानजानि गेजेराव मोनसे गिख्रंथाव थासारिया फैबाय गोदोनि समाव बेबायदि जादोंमोन आरो दा बेबायदि जादों बेवहाय पलिटिकेल पार्टिफोरनिबो बिराद गिदिर डिमेरिट्स दङ आरो बै गोरोन्थियानो बेबायदि जानो थाखाय मोनसे उत्साहनाय बायदि जादों आरो बेखौ कन्ट्रल खालामनायाबो पलिटिकेल पार्टिनि आखायावनो दङ आरो बिसोर जुदि थैलायनायखौ लुबैदों बेबाराव बर' आरो आदिबासिनि गेजेराव थैलायनायानो बेस्ट होननानै आं बुंगोन
माथो राहा दं नङा होमबा जाबायदि न' साव जादों न' बां गारना खारनांदों पुलिसा जेबो खालामनो हायाखै बिसोर फोथार बारियाव हाथियारनि प्रेक्टिस खालामदों बेखौ पुलिसा सासे बादा होनो थांनो हायाखै गिनानै बेथ' दुखुनांथाव बाथ्रा आरो बर'नि न'खरखौ सावबोदों बर'नि जायगायावनो बर'नि न'खरखौ सावबोदों रिलिफ केम्पआव थानांगौ जादों बेसेबां दुखुनांथाव स' बिदिब्ला नोंथांमोना जि स्क्रिनाव नुदों बेयोनो रियेल आरो बेनि जि इयुन फिथाइ बेयो जोबोर गिलु बालु जोंनि बर' मानसिफोरनि थाखाय दिनै गामियाव थानो हायाखै खाथि खाला आदिबासि गामिनि खाथियाव थानाय बर'फोरा थानो हायाखै बेनि दायनिगिरिया आसलथे सोर आरो बेखौ सुस्रांग्राया सोर सुस्रांनांगोन बेखौ नोंथांमोना आंनो खिन्था